खुलुमबाय लोगोफोर दिनै आङो बे समनि गेजेरजों आंनि गोजोननाय आरो अननायखौ नोंथांमोननिसिम बावहरनो सानबाय। दिनै नोंथांमोना नुनो मोनदों नैबेयावहाय साब्रै ब्रादार्स दङ आरो जोंनि राइट साइडजों जोंहा पास्टर मनोज ब्रादार दङ। दिनै आं नोंथांमोनखौ बेखौनो बुंबावनो गोसो जादों दि दिनै जोंहा नैबे अनजाथाव जोंनि फंबायफोर साब्रैबो ड्राग एडिक्टेडमोन। दिनै इसोरनि अननायाव जाय मिनिस्ट्रिनि गेजेरजों बिथां मानगोनां पास्टर ब्रादार मनोजनि दैदेननाय कम्पेशनेट मिनिस्ट्रिनि गेजेरजों दिनै बिथांमोना ड्राग एडिक्टेडनिफ्राय फ्रि जानो हादों आरो दिनै गाव गावनि एक्सपिरियेन्सखौ लानानै दिनै बिथांमोना जोंनि गेजेराव थानाय जोंनि बर' हारिनि गेजेराव थानाय जोंनि बिटिआरनि गेजेराव थानाय बिदा फंबाय बिब' बिनानावफोरनि गेजेराव दिनै बिथांमोना बे एक्सपिरियेन्सखौ लानानै दिनै आवगायबोदों जाहाथे जोंनि गेजेराव बे ड्राग एडिक्टेडनिफ्राय साफ्रोम सुबुङा फ्रि जानो हायो, बेनिफ्राय बारग'नो हायो। बेनि थाखाय बिथांमोना दिनै बे खामानिखौ मावनो थाखाय आवगायबोदों। बेनिखायनो सोरबाया जुदि बिथांमोननि खुगानिफ्राय खोनादोंब्ला नोंथांमोना दासान्दि बिथांमोननि खुगानिफ्राय बे रावा ओंखारदों, नाथाय बे रावा इसोरनिफ्राय ओंखारदों आरो बे इसोरनिफ्राय ओंखारनाय रावखौ जुदि नोंथांमोना खोनायोब्ला खोनासङोब्ला नोंथांमोनाबो निस्सय बिथांमोन बायदिनो बेबायदि गाबनांनाय जिबननिफ्राय बेबायदि गोमानाय जिबननिफ्राय मेंग्लिनाय जिबननिफ्राय नोंथांमोनाबो बारग'नो हागोन बेखौनो आं आसा खालायदों। आरो नोंथांमोना नुबाय बिथांनि मुङा your good name please Daniel David Ricky and Kevin and बिथाङा जाबाय पास्टर मनोज। बिथांनि दैदेननायनि गेजेरजों बिथांनि मावनायनि गेजेरजों दिनै बिथांमोना बायग्लिनाय जिउखौ गोदानहै मोनफिननो हादों, बासायजानायखौ मोननो हादों आरो बेजों लोगोसे गोबां सुबुंफोर दंबावो जायफ्रा दिनै बेवहाय नुजाथिफैनो हायाखै। बेखायनो आं नोंथांमोनखौ खावलायो नोंथांमोनाबो जाहाथे बेबायदि खामानिफोराव आवगायगोन आरो जोंनि हारिखौ अननो सोलोंगोन बेखौनो आङो बुंथिबाय। गोजोन्थों।